हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालां। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान भिडिअनि फुल आपडेट बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाखि। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों हास्थायनाय मिजिंनि आन्दोआव। बियो मोनसे गोदान शर्ट मुभि। लोगोफोर, दासिमबो नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। सोरबाफोर नैबे भिडिअखौ नायखाबायबो जानो हागौ। जुदि नोंथांमोना नायो अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालां। बे भिडिअनि गाहाय फावगिरिफोरानो जादों आबुल नार्जारि, रैसु बर', सुबुंसार ब्रह्म, जयमा बसुमतारी, नमिता मुसाहारि, बाबलु नार्जारि, दैमासा ब्रह्म। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै गालांबाय। दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट मुभिखौ नायनानै लाहैनो हागोन। बे भिडिअनि सल', डायलग आरो बिथोनगिरियानो जादों नयन मुसाहारि आरो नैबे भिडिअनि दिहुनगिरियानो जादों अनजालि नार्जारि। नैबे बड' शर्ट मुभिया जोबोरैनो मोजां जादों। दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि हारिमु फिल्म प्रडाक्शन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' शर्ट मुभिखौ नायनानै लाहैदो। दासिमहालागै बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाखि। दासिमहालागै आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै अब्ला नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव आं मोनसे लिंक होनानै दोनदों। नोंथांमोना नैबे आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन। बिदिब्ला लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लाबोगोन।